ओंखाम जाबाय जोंहा लोगोफोर नै हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै नै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंनि भिडिअलाय सानफ्रामबो संनाय जानायानोसै मा सङो मा मावो बेखौनो एसे दिन्थिनोसैलाय थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आंहा संनाय खावनाय रेडि खालामसै आरो नै अमा बेदर रुनोसै आङो अमा बेदर रुनो थाखाय अर जरायबाय आङो अमा बेदरखौ रुख'ग्रोनोसै बेखौ रुनानै गारनानै आराम संनोसै अमाखौ जाननानै दोनबाय आङो सनाफोर मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिनोसैलाय पटल बिलाइबो संगोन ओमफ्राय नाबो लायदों गुमैमोनहा दा मोनबोयोना मोनबोआ फुख्रियाव ना लायदों आरो नै आङो दा अमाखौ जानग्रोबाय आरो पटल बिलाइबो संगोन ओमफ्राय अमा फ्राय एवगोन आरो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ दिनैबो अननानै लोगोफोरनि आंनाव अमा बेदर रुनाया जाबाय आङो स्र' सुनानै संनोसै आरो नै गुमैमोनहा ना हमनाय लाबोबाय लोगोफोर ना सायनोसै नै जोंहा ना सायनो नागिरबाय सायगासिनो रुथुखौ सायबाय ओमफ्राय आंहा नैबे इंगिनिखौ सायनोसै नै खावैजों ना मावाजोंखौ आयै हनै मावजियासो बिगासिनो ना सायनोसै नै ना सायनोसै आंहा लोगोफोर नै गुमैमोनहा ना सारहैदोंमोन नालाय सायनो नागिरबाय आंहा नायानो गिदिर गैथारा खोमा सौदावाखै गिदिर आरो माबा जेया जिबाय हाबला आयै मावजिबो दाउबो आंनि केमेरायाव थाबफाजोबबाय हनै आयै मावजियाबो थानो लुबैदों खोमाहाय लोगोफोर नै आंना मावजियाबो भिडिअ लानो लुबैदोंमोन आंनि बायदि फान्थाव फिसा गायगोदानानै थायदों सोरनाबा अबाव नै मालाय आब'ना फान्थाव गायगोदानानै थायदोंनो लोगोफोर ओइ नै दा खिथागोन आं ओइ नै आंना सेरि खाथियावनो आरो दाख्लैसो गायनायमोन ओमफ्राय फिथाइ थायबाय ना खावैया गिथावथावहाय बारनो सायनो मासे आलायबाय आंहा मावजिया मा इसे जागासिनो नै फाग्लि नै मावजियाबो बेस्रा डिलिभारिसो फ्लरा साम'सो लांनांसिगोन बङाइगावआव मैनानै गाज्रिनो थाबायसो जानबा नै लोगोफोर आंहा दिनैहाय नै पटल बिलाइ आलु ओंख्रि संसै पटल बिलाइजों आलु ओमफ्राय अमा बेदर संगोन आरो नै पटल बिलाइखौ सायनानै लाखाबाय आङो
आराम सुनानै लाखाबाय नै लोगोफोर गराय गांसो ओंख्रि नै बेखौनो जानोसैलाय दिनैहाय पटल बिलाइ संसै लोगोफोर पटल बिलाइ आलु बेलाय पटल बिलाइ आलु संनो दै होगासिनो रुग्रोबाय लोगोफोर नै पटल बिलाइ आलुआ मोनलांनानै दुन्दिया होनानै खांसै दुन्दिया गोरलै लोगोफोर अमा बेदर फ्राया मोनहां जाबाय आंना नै अमा बेदरा मोनबाय लोगोफोर नै दुन्दिया एसे होनसै अमा ओंख्रिमोनलाय बेखौ बावबायसो आं नामखौनो पटल बिलाइ आलु बेबो मोनबाय अमायाबो मोनबाय नाल'सै ना एवबाय लोगोफोर जोंहा ओंखाम जाबाय लोगोफोर नै गुमिया मालाय जागासिनो ओंखाम संख्रि नांगौ मा मोनजाखो पटलजों आलु पटल बिलाइजों आलु अमा बेदर नै जाबाय नै नानिया बाजाबायसो उन्दुगासिनो बेहा नै जाय नानिमोन नानि आलासिमोन बे आयं ओंखाम जाबाय जोंहा लोगोफोर नै खानाय दंमोन बे जादो फुदुंगा जोंना ओंख्रिया बा थावथारा जेबो खाजा बेयावनो थांला नै जानला मोनला जों जाहोलाबायबाय आलासिफोरखौ दालि जागौमोन आबै दालि जायानो पटल बिलाइ जाबाय जानो नै लोगोफोर जोंहा दालि मारा होनायाव फैदों नै दालि सालिनो नै आब' आं नै नानिया बाजादोंसो नानि मा जादों नोङो आइसक्रिम र' होनदों आयौ आइसक्रिम र' होननानै जादोंनो नै दिनैहाय दालि मारा होदों जोंहा लोगोफोर नोंनि आइसक्रिमा बेसेबां दंबावो जादो दे जादो आइसक्रिमा गोथावथार यामि बावसो दालि सालिनो थांगासिनो जोंहा लोगोफोर दालि मारा होनायाव ओइ नै मारा होग्राफ्रा ओइ नै रोमै ओइ नुहुरनायाव नै जोंहा दासो थाबायगासिनो दुब्लि बारियाव जोंहा दालि मारा होनाय मोनफैबाय नै गुमैया मालाय मेंनानै जिरायबाय नै गुमै सासेया खायगासिनो मालाय माला गाखो हाय गाइस गाबाय खोमा गुमैया मेंनानै जिरायबाय नै जों फैगौ मालाबानो होखांबाय दालि सालिदों
दालि सालिदों लोगोफोरनो अयथासार हाद्रि दै नांगौ होनदों नै जोंहा दालिखौ सालिखांबाय लोगोफोर नै दिनैहाय माराखौ बांद्राय बुरजा होआखै आरो एसेल' होदोंमोन नै बेखिनि ओंखारबाय आरो बेखिनि ओंखारबाय नै सालिखांजोब्बाय जोंना दालि सालिनाया जोब्बाय लोगोफोर नै दालिखौ सालिखांबाय आरो जोंहा नै न'आव थांनो ओंखारबाय नै नानिजों जों थांग्रोनोसै मोनाबायबो नालाय लोगोफोर जोंहा बिमा फिसा थांग्रोनोसै आरो गुमैमोनहा दालि लाबोसिगोन जोंहा दा नै थांग्रोनोसै नानिजों थुदो मा न'आव थांसै फैद' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय फैद' थांसै